Bisa bay. Ada siwa. Kulit zebra. Pandu khang ni. Aduh, karot deh bay. Nih. No सफैबाय आं नै एबाराव नानिनि रिएक्सनखौ नायनोसै र' सिङाव दङ बेल दामहरखाबाय आं र' फैगोन ना फैया सोर खुलिफैयो नायनो बिमाया फैगोन बे बिराद खुसि जागोन बे नानिया बिफाखौ नुबाथाय बिराद खुसि जायाखै नायदे नोंथांमोनहाबो नायल' नानिनि रिएक्सनखौ दाबो फैया फैगौ दावराव थाइल' मोननांगौ मोनसे ओमफ्राय नोगोद खुसि जाखायो दासिमबो खुलिफैया बोरै जाखो नै मा फिथाइ लानानै दंगासिनो बेखौ जाबाय आदा सिवो खान्थाल फिथाइ मोनलायखो नै आं मा लाबोदों नायलाय जाउन्दैसो लांलाय बैखौ मोनसे हानहरलाय बेखौ गारदो एसे बेखौ गारदो बेखौबो गारबावा नै बवा जानायनो होननायनो मालाय बवा गारबावा बाबाया मा लाबोदों बाबाया मा लाबोदों नोंनो नै साला बिसो दा मिनिनानै ने थ' सिङाव थ' खुलिनो थिनगासिनो नै आबो आं खुलिना होनोसै खुलिनोसै हाबा मोनजायासो जाजानो गिनाया मा इसिबां देन्जारलै बेलाय मानसियालाय देन्जारखा बिमाजों बिदि लाबोना होफैजाबाथ' पुलिस लाबोनो हाला नै बिफा फैनाय लगे आंहाबो ओंख्रि संगासिनो एकदम दरजा खेंनांगौनो एकदम बोना लाबोलायखायो बै मेथाइ मोनसे गारबोनायखौबो लायनांगौनो नै जानायावबा एक्सपार्टथार बेयो नानिया ओइ आङोलाय नानिया बोरो आङोलाय हा बिमानो दौफैबाय नै बाबानो थां बिफानो हैबाय नै मिनिलायबावबाय बिफानो दौखांनाया थां बै मानसियालाय बथा मानसिया दे बैलाय थां लायद' नै गाव हारसिं थांबावलानो बिफा थांफालायबावनांगौनो नै ओंखाम जानो फैलाबायना सेंग्राफोरा बिदि खामजोबखो नों जानांगौखौ नायनाय गारजोब्बायसो खानाय मोननै खानाया नायलाय माने गारहरलायबाय नै नावला बिमाया मा खालामगासिनो फान्थावनि बाथोननो दावराव बे नानिया हारसिंनो
बहा थाङो लिंलायबाय नै रुन्दोलायदो बेखौ ए गाखो जिरायदो बबे दा मोनगोन बोरैबा दा मोनगोन ना बेयो दा मोनोथ' बे दा मोनो आया बाबा आबै आथिं गसंलाबायखायो फिसा बुस्थुआवनो गाखोलाबाय नागिरो क होनदोलाय दे क होनदोलाय मेथाइखौ सेस गारलाजोब्बाय नै जेबो दोननो हाया हिन्जावानो गारलाजोबो मेथाइखौनो ओरैहायनो दालि मोनखांबाय ओरै फान्थाव सावगासिनो आङो दा नानियानो दलद थाया मैगंखौ गारग्लुंनानै दोनजोबदों नै दासो सोजोब्बाय आङो दै खोख्लैलाय मा खोख्लैलाय खालामो नायनो खोबजोब्बाय मेथाइखौनो ओइ नायलाय गोथां गोब्राब मा जायो बियो एन्जर मामुनि खांख्राइ आयु खांख्राइबो जानोसै नै टावरा मामिना मोननैगा ने मामे बबाव जिरायनांगौ बबाव जिरायनानै फिफा फिसा ओंखाम जाबाय नै बा मा ओंख्रि मोनजाखो दालि फान्थाव बाथोन जाखानोसैयानो दालि फान्थाव बाथोन आं जायासै नै फिफा फिसा जाबाय दल' जिराय मामे बाबा दौनाया गोथाव बाबा दौनाया गोथाव फुना दा फुगोन उन्दुबा दा उन्दुबा फुगोन नों दा बेरायबावगोन ना आं न' सिबनांगौ नै न'आसो फिफानाव गादेरबाव नै ओंखामावहाय खुनोसैनो गानला दा उन्दुनोसैबा खुना होनोसै सेस लेथ्रा खालामजोब्बाय नै बावाखै नुना सिबनाया मेथाइ गारला गारलि गारजोब्बाय गोथाव बिलाय दै बिदों नै दै गेलासानो बैयावसो दंहैयो लायनांगौ गाबोन ने दे जाबोर' मालाय दौनायखौ फसायलायबा गावहा थुसोफिनलायलायो आखाइजों सेस गस्लाया नायजाला गरसेबाबो खनना जाखायो जाबोर दे जाबोर दालि गैयाबा ओंखाम जालायबावा आंना फिसाजोआ दालि संबाय दालिजों जाबाय दाख्लि मैगं संबाय मैगंफोरजों जाया खालि दालिबानो जायो दुस्थ' खालामहैलायबाय नै बैयाव मेथाइ बान्दोल नुहरलायबाय ने बैयाव थांलायबाय हनै मेथाइ बान्दोलाव फैलायबाय नै बिफायाबो लाबोना गारना दोनफैबाय नालाय फिसाजोनि दायखौ बिमानाव होखारनोसै ओमफ्राय
आरो मा बिलाय हा मा दुस्ट' गाबोन जानांगौ ना गाबोन जानो लुबैलायगोन ओमफ्राय गावनो सानसेनो जाजोबनो नागिरखायो गाफ्लेबावबायसो हनै आखलानो बानजाथारा आयै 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 गाबोन साहा लोंनांगौ ओंखामबो जायो मेथाइबो जायो एक घन्टासो जाबाय नै ओमफ्राय बिफायाथ' जाब्रेनानै नै दासो सिखारबाय फान्थाव बाथोनखाय गोथाव मोनथारदोंमोननो जाबावनो ओमफ्राय नै फिसाजोआ दालि लाबोना लगायना फै बे नों जानाय थोरसियावनो हाब दोननो नामा सोरबा जानो नागिरनायखौ आंजोंसो जानाया बावाखै बे बेलासियाव ओमफ्राय जाबावनो दालियानो गैला नांफ्रायै दालि गोनां लगायना फै दालियानो गैया हनै ओमफ्राय जायोनो जायो खर' नाङो खर'आ दै बथला दानो माबा लायगोन बियो मेथाइबो जायो ओंखामबो जायो Mẹ, ăn lại. Mẹ. Ui. Ăn nữa boleh ăn nữa. Bima bisa doai bi hai nu dunan thana nu ni. Sia bi hen thabai. Ê, lo khum nang à, goglio. Dun seu ne babe dun seu ne. लखबनोसो नागिरगासिनो नै लखबनो